नैबे जाहैबाय फाथो सायनानै सुनानै हानानै लाखाबाय आङो नै दा ओमफ्राय बेखौ खारदैजों संगोन नाथुर होनानै खारदै दोलो होनो ना फाथो दोलो होनो ना मा होनो बिदि संगोन फाथो खारदै। खुलुमबाय रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जाबाय, अननानै नायलांदो। बेलाय आंना फाथो सुखानाया, ओमफ्राय नैबे नाथुर गोरान ना मानै माथाम दं, सुनानै रेडि लाखाबाय। ओमफ्राय नै आं साराय गुदुं खालामनानै लाबायमोन, ओमफ्राय साराय गुदुङाव फाथो मैद्रुखौ हरग्रोबाय। फाथो मैद्रु हरखांनानै आङो दै गिलाससे हरबाय, ओमफ्राय संख्रि आधा चामच होनानै दसे खोबनानै दोनथ'नोसै गोदौनायनि। नोंथांमोनहा अननानै नायलांबाय थादो। हालदै गोथां, पुदिना, माइसुन्द्रि बाथोन देनो नागिरदों नै, ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर, नैबे हाइजें, बानलु गोथां, थाइजौ गोथां, हालदै, नैबे माइसुन्द्रि, नैबे पुदिना ज'नो बाथोन देनोसै। नै दा आंना गोदौहांबायमोन, ओमफ्राय आं दा खारदै हरनोसै। दा आं खारदै चामचसे एसे आन्दाज जानाय हरबाय। ओमफ्राय खारदै हरखांनानै आङो सामब्राम गुफुरजों बानलुजों देनाय दङमोन, सामब्राम गुफुरजों बानलुजों देनायखौल' हरगोन आं। जि मोजां गोदौहांबाय, ओमफ्राय आं दा नाथुरखौ हरबाय। दा आं नाथुर सुखानायखौ हरबाय, ओमफ्राय दसे खोबनानै दोनबावगोन। आं न'आव जानो संनायखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जाबाय, गाज्रि मोननो नाङा। दाना हानानै लाखाजोब्बाय, एबार देनोसै बावसो। पुदिनाखौ हरबाय, खनसेनो ज' होफाजोबनोसै। एसे जाबाय आंना बाथोना, बरिया गोथाव जाबाय, जा गोथाव मोदोमखाबाय। आंना बानलु एसे खम जादोंमोन ना, ओंखायनो आं बानलु देनायखौ होनानै एरनानै दसे खोबनानै दोनबावबाय, गोदौहोबावबाय। ओमफ्राय नै आंना ओंख्रिया जाबायानो, बिराद मोजां गोदौगासिनो दं। नै बिराद मोजां गोदौगासिनो, दाना ओंख्रिया मोनबायानो। फाथो नाथुर खारदै ओंख्रिया, संख्रियाबो जाखाबायमोन। दा आंना भिडिअ'आ बेखिनियानो। नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै हो। थेंक इउ।